गिबियावनो इउनाइटेड निउज नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय अननाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनै आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल हालामनि सुम्लिगुरि गामियाव दंफैयो। मैया जि ओइचएस आनजाद जेनाखि रिजाल्ट बियो फोसावनानै थांबाय। बिनिनो फिथाइ महरै सुम्लिगुरि गामिनि सनालिखा नार्जारि बेंटल जुनियर कलेजनि फरायसुलि बिथाङा मोजां पारसेन्ट मोननो हादों आरो बिथाङा मोनबा साबजेक्टआव लेटार लानानै न'खरनि आरो जायगानि मोनसे गोग्गानाय लाबोनो हादों। दा बिथांनि न'खराव जोङो दंफैयो। बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाफोरखौ जों मिथिना लागोन आरो बिथांनि न'खरनिफ्राय जों मिथिना लागोन बिथांखौहाय फोरोंनायावहाय माबायदि खस्थ' मोनदों, माबायदि मदद खालामदों आरो बे जाफुंसार जानायाव बिथाङा माबायदि नाजादों, बिनिफ्राय बिथाङा जाफुंसार जानो हादों बेखौ जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि। बिथां ओरै दिन्थिलां। नि सायाव एसे मोजां जानायखौ आं मोजाङैनो मोनदों, गोजोननाय मोनदों आरो जाथि बंस' गासैबो आंनि फिसौनि सायाव गासिबो गोजोननाय मोनदों आरो दा फिसौआ दुखु खालामदों आं बिदिल' मोननो नाङामोन, आं एफा लिरदों ओमफ्राय मानो बिदिल' फैखो साननानै बिदिनो दुखु जादों आरो होनबा बुंबाय आङो बेखिनिखौनो मोनदों मोजांनि बाथ्रा, बिनिफ्राय खमसिन मोननांगौबाथ' दुखु मोनगौमोन। नोंबो जेबोआनो साननो नांला दा जियाखियानो जाया मानो एबारनिफ्राय नेक्स्ट बिनिफ्राय आरो साबसिन फरायबावदो होननानै बुजायदों आरो जों जाथि बंस' गासैबो। दा फोरोंलांनोसै खस्थ' मस्थ'। आं दङ नालाय, बिमायाथ' जेबो मावा, बिफाबोथ' गैया जाहैबाय। खस्थ' खालामनानै आंनो फिसौखौ फोरोंलांनोसै आरो दा इक'न'मिक्स लानो होनदों। दा बिनि गेजेरावबो माबायदि सोरखिलाङो गावनि भाग्यसै। बे फरायनायाथ' फरायो, बेनो सान बेनो हर लेखाजोंनो थाखायो आरो बे मालाबाबो लामासिमबो ओंखारलाङा, हाथाय बाजार बे लोगोफोरजों जेरावबो थाङा, फरायबाय थाखायो आरो हरावबो 11टा 12टा 1टासिम जालायनो नागिरो, बिमाया नेबाय थायो। बबे कलेजाव फरायो? बे बेंटल जुनियर कलेजाव। जुनियर कलेजनिफ्राय औ दा पास जाबाय। बांसिन नाम्बार लाना पास जानो हादों। पारसेन्ट नाम्बार लानानै पास जानो हादों। औ दा गाव माबायाव गुवाहाटियाव लानो होनदोंमोन। आंथ' गुवाहाटियाव फोरोंनो हाया, थांलाय फैलाय बहुद खोथा थायो। गुवाहाटियावलाय मोनगौमोन, एडमिसन मोनहैसिगौमोन। दा बे बङाइगाव कलेजावनो माबानाय जाबाय आरो थांखि लानाय जाबाय। दा बेयावनो खुनुरुखुमैनो जों एसे लायस' फायस' खालामनो हानाय बायदि जों बेहाय फोरोंनो थांखि लादों आरो दा बेनो मोजाङै। सेथि मासि लानानै बेंटल जुनियर कलेजनिफ्राय पास जानो हाबाय ओइचएस आनजादाव। नोंथांनि फिसाजोआ पास जानायाव माबायदि, न'खरनिफ्राय नों बिमा जानानै माबायदि मोन्दों, फिल मोन्दों, गोसोआव गोजोननाय? गोजोननायाथ' फिसाजोआ जिहेतु सेथि मासिखौ आवगायनो लानो हानायनि थाखाय गोजोननाय मोन्दों न'खराव। दा आंबोथ' सासे बिमा जानानै गावनि फिसाजोखौ बिदि जानायखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो फिसाजोखौ। माबायदि सिगां समनिफ्राय फोरोंबोनायाव माबायदि गाइड खालामनानै फोरोंबोदोंमोन नोंसोर? फोरोंनायाथ' बिराद खस्थ'नि गेजेरजों आरो माने जोंहाथ' गारजेन गैया नालाय, बिदिनो जोंहा आइ दङ, आइया पेन्सन मोनो, बेजों जों खस्थ' मस्थ' खालामनानै फोरोंबोदों आरोखि। आंथ' दा जेबो मावा नालाय, ओमफ्राय बिदिनि गेजेरजोंनो खस्थ' बिदिनो दाउ अमा एसे लादेरबाय, ओमफ्राय आइनि पेन्सन मोननायजोंनो न'खरखौ सोलियो आरो जों। दा जोङो 3 दङ। दा फिसाजोखौ बिदिनो खस्थ' मस्थ' खालामनानै फोरोंलांदों। जिथु दिनै पास जाबाय, फैबाय थानाय टाइमाव बा फैबाय थानाय समावहाय माबायदि मोनसे फोरोंनायनि इस्सा लादों नोंथांमोना? फोरोंनायाथ' दा आर्ट्सआव नालाय, दा आर्ट्सनिफ्राय बियो इक'न'मिक्स मेजर लानो नागिरदों गाव। दा इक'न'मिक्स मेजर लानानै उनावहाय पिएइचडि खालामहैनो नागिरदों। दा बेखौनो जों सेस्था होफालांसै आरो गावजों। पास जाखांनायनि उनावहाय ओनसोलनि माखासे आफादफोरा नोंथांमोननि न'खराव खौरां लानो फैदों ना? ओनसोलनियाथ' फैथ'वाखै, फैयाखै। फैगोन ना मागोन बेखौथ' आं मिथिला, जायखिजाया खबर लाथ'वाखै आरो। बबे कलेजाव फरायोमोन? कलेजआ बे बेंटल जुनियर कलेजावनो। टपार मोनदों नामा? टपारानो जाहैबाय। औ आंनि फिसाजोआ माबासिन जाहैबाय आरो 85.6आव मोनहैदों। नामखौ खोन्थानो हागोन? आंनि मुङा सनालिखा नार्जारि। बबे कलेजाव फरायोमोन?
बेंटल जुनियर कलेज। औ दा एचएस आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हादों होननानै जों मिथिदों बेयो थारैनो नंगौना? औ नंगौ। दा पास जानानै माबायदि फिल खालामदों? मोजां मोनदों ओमफ्राय एसे बारासिन मोनदों एसे माबामोन। स्टाडि समाव माबायदि स्टाडि खालामनायमोन? स्टाडियाथ' हार्डवर्क खालामखानांगोन मोजां मोननायनि मोजां मार्क्स मोननायनि। नों खालामदोंमोन नामा? खालामनाया खालामदों औ। बेहाय नोंनि फरायनाय टाइमावहाय नों सोर सोरनिफ्राय सापर्ट मोननायमोन? मामि आबै गासैनिफ्रायबो सापर्ट मोनखादों। दा उननि टाइमाव आरो फरायबावनांगौ दं जिथु नोंहा दा न'खरनिफ्राय नोंनि मादार नोंनि आबैनिफ्राय माबायदि मोनसे सहायखौ मोनजानो लुबैदों? सापर्ट खालामनो माबायदि सापर्ट खालामजानो माने लुबैदों? साक्सेस जाजासे सापर्ट खालामबाय थानो जेखि खालामा आं जेखि मावा। बेनिफ्राय जिथु कलेजाव फरायबाय थादोंमोन नों बे टाइमावहाय सोरबाफोर टिचारफोरनि माबा हेल्पफोर दं नामा? हेल्पथ' गैया हारसिं आं हार्डवर्क खालामनानै माबानायसो एगजामाव गासिबो। बेसेबां पार्सेन्ट आरो बेसेबां नाम्बार लानानै पास जाया? आंनि पार्सेन्टआ 85.6% थाहैदों आरो मोनबा साबजेक्टआवबो लेटार मोनजोबदों। बेनिफ्राय स्टाडि टाइमावहाय माबायदि स्टाडि खालामबावो? फरायनाय टाइमावहाय आगोलाव नों फरायनाय टाइम टेबोला माबायदिमोन नोंनिया? फरायनाया फुङाव 2 आवार्स फरायोमोन आं 5निफ्राय 7सिम ओमफ्राय बेलासियाव 6निफ्राय 11सिम फरायोमोन आं ओमफ्राय बेयाव ब्रेक लायोमोन आरो गेजेराव। जितु नों बायदि नोंनि उनावहाय नोंनि फंबाय बिनानावफ्राबो फैगासिनो दङ दा नों बायदि जानोब्ला बा नोंनिफ्राय साबसिन मोनसे बेबायदि मासि आवग्रिनो हानोबा फार्स्ट डिभिजन जानांगौबा माबायदि खालामनांगोन सानदों? हार्डवर्क खालामखानांगोन बिदि टप लानो लुबैदोंबा। माबायदि स्टाडि खालामनांगोन? फरायनायाथ' फुंनिफ्रायनो फरायनांगोन एसे थाब सिखारनानै नोंनि साक्रिफाइस खालामनांगोन आरो नोंनि मबाइल नायनाय बिदि टाइम पास खालामनायखौ टप लाखिनोबा बेखौनो बुङो आं।